खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा बर्मानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर' दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ मैया थांनाय 15 आगस्ट खालाराव हादोरनि 33थि उदांस्रि सानखौ हादोर नाङैनो फालिनाय बायदि बाक्सा जिल्लानि मसलपुरावबो फालिनाय जादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि बलामजरायाव थानाय ग्रेस इंराजि गोजौ फरायसालिया 33थि उदांस्रि सान फालिदों। IGSSS NGOनि बानजायनायाव हादरारि गथ'सा सान फालिदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि गेलेग्रा फोथाराव भारत उदांस्रि सान फालिदों। धनसिरि सिकारि दांगा जइन्ट फरेस्ट मैनेजमेंट कमिटी मालबाद फरेस्ट रेंज भैरबकुंडआबो 73थि उदांस्रि सानखौ फालिदों। कक्लाबारि साफागुरि डिग्री कलेजआ मोनसे इंटर स्कुल क्विज कम्पिटिशन खुंनाय जादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। मैया थांनाय 15 आगस्ट खालाराव हादोरनि 73थि उदांस्रि सान हादोर नाङैनो फालिनाय बायदि बाक्सा जिल्लानि मसलपुरावबो फालिनाय जायो उदांस्रि सानखौ। बाक्सा जिल्ला खुंथायनि बानजायनायाव मसलपुर क्रीड़ा प्रकल्प गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खुंजानाय उदांस्रि साननि फिरफिलाखौ बाक्सानि जिल्ला बेंगिरि भास्कर पेगु बिथाङा बिर होयो। उच्चतम न्यायालयৰ প্ৰত্যক্ষ তত্ত্বাৱধানত চলি থকা ৰাষ্ট্ৰীয় নাগৰিকপঞ্জী চমুকৈ NRC প্ৰায় চূড়ান্ত পৰ্যায়ে আমি উপনীত হৈছোঁ। চূড়ান্ত তালিকা প্ৰকাশৰ ক্ষেত্ৰত আমি ৰাইজৰ সহায় সহযোগিতা শ্ৰদ্ধাৰে কামনা কৰিলোঁ। फिरफिला बिर होनाय उनावनो बाक्सा फाइकि मिलिटारि आरो पेरा मिलिटारि हानजा आरो जिल्लानि गुबुन गुबुन फरायसालिफोरनि फरायसाफोरा दिन्थिफुंनायखौ जागायो। फरायसाफोरा दिन्थिफुंनायनि हामलायथिखौ आजावो। मैयानि बे हाबाफारियाव उदांस्रि दावहारु जितेन्द्रनाथ शर्मा जम्मु काश्मीराव मुंख्लं जानाय जवान मनेश्वर बसुमतारीजों लोगोसे जिल्लानि गुबुन गुबुन रोंगौसा दिन्थिनाय सुबुंफोरखौ बरायनाय जायो। अन्य हाबाफारियाव गुबुन गुबुन जनजाति सुबुंफोर जेरै सरनिया कसारी बर' नेपाली आदिवासी आरो फरायसाफोरनि दारै हारिमुआरि दिन्थिफुंनायखौ दिन्थिफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो बर्मायाव थानाय नवम रेजिमेन्टनि दारै फरायसाफोरखौ भारतारि रौनिया हानजाया बाहायनाय हाथियारफोरखौ दिन्थिफुङो। बर्मानिफ्राय दिल्ली बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि बलमजरायाव थानाय ग्रेस इंराजि गोजौ फरायसालिया 73थि उदांस्रि सान फालिदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि कसुगाव BEEO नि सिङाव थानाय बलामजरा ग्रेस इंराजि गोजौ फरायसालिया 73थि भारत उदांस्रि सानखौ फालिदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो अक्सिगुरियाव थानाय आर्मी केम्पनि केप्टेन ऋषा बर्मा बिथाङा। बिथांनि आखाइजोंनो माहारियारि फिरफिलाखौ फुंनि 8 रिंगायाव बिरहोयो आरो फरायसाफोरनो हादर उदांस्रिनि सोमोन्दै हारि हादोरखौ अनसायनायनि सायाव गोथौवै बुंथियो। बे हाबाफारियावनो फरायसाफोरनि मार्च पास्ट मोसानाय मेथाइ खननाय दिन्थिफुंनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। सराइबिलाव थानाय जियन इंराजि गोजौ फरायसालिजों जोलुर बादायलायनाय आरो काबादि गेलेनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। Greenhouse is marching second, led by the house captain, Clinton and Peacemaker. Green is a color of the nature, which symbolizes harmony, strength and vigor. गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफाङारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। IGSSS NGOनि बानजायनायाव हादोरारि गथ'सा सान फालिदों।
IGSSS एनजिअनि बानजायनायाव अन्थाइबारि माया क्लाबजों लोगोसे अन्थाइबारि माया क्लाबनि गेलेग्रा फोथाराव थांनाय 12 आगस्ट खालारनि हादोरारि गथ'सा सान फालिनाय सानजों लोब्बा लाखिनानै 15 आगस्ट खालाराव गासै मोन 8 युथ बयज क्लाबजों फुटबल बादायलायनाय गेलेनाय हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। गेलेनाय आयदाजों लोगोसे हारिमु मोसानाय, मेथाइ खननाय, सिफुं दामनायजों हाबाफारिया मेहेरगोनांसिन जादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। मिस आमिना कुजुरआ बक्सिं गेलेनायाव भारत नाङै जानायखौ फोरमायो। लोगोसे बिथाङा खावलायो दि साफ्रोमबो नाजानाया थायोब्ला जों बयबो आवगायनो हागोनानो। आमिना कुजुरआ फोरमायबावो दि गावनि बिफाया 2015 मायथाइयावनो रुंसारि जादों, अब्लाबो बिमाया बिखौ फोरदाननानै गावखौ थुलुंगा होदों, गावबो नाजादों, बेनि थाखायनो दिनै मुलुग देरहासार जानो हादों होननानै बिथाङा बुंथियो। एखे हाबाफारिखौनो 14 अक्ट' खालिबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मुजाबारि गामियाव फुटबल आरो काबादि गेलेनायफोरजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो होननानै जोंसिम खौरां मोनफैदों। बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव गामियारिफोरा मोजाङैनो मदद खालामदों। क'क्राझाराव जानाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै दङमोन एबिएमसुनि जिल्ला आफादगिरि नजरुल इस्लाम आरो चिरांनि थाखाय दङमोन आगु एमपि आरो एपिएससि मेम्बार मिस्टार लुइस इस्लारि बिथांमोना। जायगायारि गोग्गो थासारिखौ हामलायनानै हालामनि गासै हारि माहारि धोरोमनि सुबुंफोरखौ अहिंसा खौसे लाबोनाय आरो इयुन जोलैखौ गोग्गो आखल दानाय आरो गोग्गो सोलोंथाइ होनाय आरो जौगाहोनायानो बे हाबाफारिखौ खुंफुंनायनि गुबै थांखि होननानै मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों सरोजनी नार्जारी बिथाङा। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि गेलेग्रा फोथाराव भारत उदांस्रि सान फालिदों। পোনপ্ৰথমে মই মাতিবলৈ বিচাৰিছো সুবেদাৰ জগদীশ সিং গয়াৰী। সুবেদাৰ জগদীশ সিং गयारी स्नि जिथामथि उदांस्रि सान सालबारि साब डिभिजन एडमिनिस्ट्रेशनआ मैया बायदि हाबाफारिजों मोसानाय, खेला गेलेनाय बायदि हाबाफारिजों गाजा गोमजायै भारत उदांस्रि सानखौ फालिनाय जादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। रुपयनिफ्राय खौरांगिरि मनिल देबानि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। धनसिरि सिकारिडांआ जइन्ट फरेस्ट मेनेजमेन्ट कमिटि मालबार फरेस्ट रेन्ज भैरबकुन्द'आबो जिथामथि उदांस्रि सान फालिदों। गासैनिसिमबो गोजोन फुंबिलि। दिनैनि 73 बा 73 बे जोंनि इन्डिपेन्डेन्स डे बा उदांस्रि जानायनि सान, बिखौ जों लोब्बा लाखिनानै जोंनि धनसिरि सिकारिडांगा जेएफएमसि जइन्ट फरेस्ट मेनेजमेन्ट कमिटिया दिनै बे उदांस्रि सानखौ जोङो जोंनि बे जेएफएमसिनि सिङाव बा बागान सिङाव जोङो खालामदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों तरुन बसुमतारी बिथाङा। कक्लाबारि सापागुरि डिग्री कलेजआ मोनसे इन्टार स्कुल कुइज कम्पिटिशनखौ खुंनाय जायो। बे हाबाफारिखौ भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै खुंनाय जादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। गुबुन गुबुन फरायसालिफोरनिफ्राय थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों कक्लाबारि सापागुरिनिफ्राय भारत बर' बिथाङा। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरिनो नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।